गुड मर्निं एभ्रिवान नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे फंनैसो बाथ्राखौ आं राकेश ब्रह्मनि हेंथायै बुंनो थाखाय आं थामथिम जाबाय। दिनैहाय राकेश ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरावहाय माखासे बाथ्रा बुंलाबायनाय भेलुलेस हपलेस बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों रायजो राजाफोर। मानो होनोब्ला दिनैहाय नैबे हस्पिटालनि आरएनबी हस्पिटालनि बाथ्राखौ लानानै राकेश ब्रह्मआ बुंदों दिनैहाय बीपीएफ हान्जानि राजनीतिकनि लाब लाबानि थाखाय जायनाखि बीपीएफ खौ मोजां मोनग्रा बिथांमोननि खिबु खिबु थाबायग्रा बिसोरसो बे माबाखौ आरएनबी हस्पिटालखौहाय फोजोबस्रांनायावहाय दे मेडिकेल कलेजावहाय शिफ्ट खालामनायावहाय दिनै माबादों अबजेक्शन होदों होननानै दिनै बे बाथ्राखौ बुंदों। दिनैहाय नैबे आरएनबी हस्पिटालखौ सिफायनाब्लासो धंस खालामब्लासो मेडिकेल कलेजखौ सालायनो हायो नामा? नोंथांमोनहा माबायदि सरकार सालायदों? रायजो राजाफोर राकेश ब्रह्मआ दिनैहाय बिस गैयै मासे जिबौ दन्दा। रायजो राजाफोर नंगौना नङा नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैहाय अनलि फर मोनसेल सिंगेल पार्टिया दिनैहाय रेलियावहाय गसंदों नामा? बिथाङा फैनानै नायफैथों, बिथाङा खबर लाथों बबे बबे जनगोष्ठीनिफ्राय आदिबासी सेलनिफ्राय जेरै आमसु सेलनिफ्राय गासै जनगोष्ठीनिफ्राय गोरखानिफ्राय गासै जनगोष्ठीनिफ्राय लानानै जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्टनि धुबुरी डिस्ट्रिक्टनि माखासे नांनानै दिनै बे रेलियाव ओंखारनाय जादों। दिनैहाय खबर लाथों दिनै राकेश ब्रह्मआ दिनै बिथाङा भेलुलेस बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। दिनै बे समावहाय बिथाङा राजनीतिकनि बाथ्राखौ लाबोनो नाङामोन। बिथांमोनहा दिनैहाय डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लानानै दिनै बुंनो गोनां जादोंमोन। बिथांमोनहा निमाहा बिनांगौ। मानो होनोब्ला दिनैहाय बे नायल जाल जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बयनिख्रुइ देरसिन मोजांसिन हस्पिटाल बुंनो थाङोब्ला जोङो आरएनबी हस्पिटाल। आंनि गथ'फ्राबो सानै बावनो जोनोम जादों रायजो राजाफोर खम खरसायावनो। दिनैहाय जुदि जोङो गुवाहाटी बायदियाव लांनांगौब्ला बरपेटा बायदियाव लांनांगौब्ला बेंगल बायदियाव लांनांगौब्ला गोबांथार खरसा गारनांगौमोन। दिनैहाय बेबायदि हस्पिटालखौहाय सिफायनानैसो बिथांमोनहा मेडिकेल कलेज खुलिनो हायो नामा? बे मोनसे सोंथि राकेश ब्रह्मनो बिथांनो बे भिडिअखौ क्लिप हर। बिथाङा मासे बिस गैयै जिबौ दन्दा। रायजो राजाफोर दिनै बिथाङा निमाहा बिनांगौ बे रायजो राजानावहाय। दिनै बे बीपीएफनि खौ दिनै मोजां मोननाय माखासे लेदार गैयिनि थाखाय लेदार नांगौ हिसाबै दिनै बारग' मन्त्रि प्रमिला रानी बायद' बिथांमोनहा दिनै लिड खालामबाय। रायजो राजाफोर दिनैहाय बेसे गेदेर दम लानानै गोबांथार ससियेल मिडियायावहाय नोंथांमोनहा नुबाय डिसिनि सिगाङावहाय दिनै बाथ्राखौ बुंदों। मानि थाखाय मोनबोदों मेडिकेल कलेजआ? मा समनिफ्राय जाया आरएनबी हस्पिटाला? गासै बिसयखौहाय दिनै प्रमिला रानी ब्रह्म मानगोनां बिथांमोनहा दिनै मिथिगौ। रायजो राजाफोर दिनै बिथां राकेश ब्रह्म जोनोम जायैनि सिगां गायसनजानाय बे आरएनबी हस्पिटाला राकेश ब्रह्म नों गायसननो हादों नामा? नोंसोर सिफायनोल' गोसो जाग्रा मानसि। दिनै नोंथांमोनहा जुदि इडुकेसननि लाइननि माखासे जिनिसखौ मिथियोब्ला गोबांथार स्कुला बर'नि सोलोंथाइ एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल गोबांथार थैबाय। दिनै नोंथांमोनहा बेफोरखौहाय नायनो गोनां जादोंमोन। नाथाय नोंसोरा दिनैहाय राजनीतिकआवहाय नोंथांमोनहासो खालामगासिनो दङ। नोंसोरथ' गावनि पावार फांसनजों हाया। नोंसोर बिजेपि सोरनिबा नोंसोरो गामसा सारामाय हमनानै लेमथिमा हमनानैसो नोंसोरो दिनैहाय सरकाराव फैनाय। एसे लासिंसिं। दिनै हाग्रामाया खयथा सिट दङमोन? राकेश ब्रह्म नोंसिना खयथा सिट दङमोन? राकेश ब्रह्म नोंथांमोनहा साननानै नाय। नेक्स्टआवहाय सोर बांसिन सिट फैनो हागोन आरो सोर सरकार दागोन? बिथांमोनहा बुंदों 25 बोसोरसिम लायनो बिथांमोनहा माबाजों एनडिएजों एलायन्स जानानै गेलेगोन। बेयो मोनसे लासिंसिं गोहो गोलोन्दा होनो बेखौहाय बोलो गैयै पावार गैयै राकेश ब्रह्म। आरो दिनैहाय नोंथाङा स्टाडि खालामनानै मानसि फाथायनानै दोनहर। बे दिनैहाय आरएनबी हस्पिटाला मोनसे बीपीएफ हान्जानि थाखाय जादों ना बेवहाय खालि बीपीएफ हान्जानि मानसियाल' सिकित्सा लायो नामा? राकेश ब्रह्म बेवहाय बीपीएफ हान्जानि मानसिफ्राल'
बहाय लायो नामा दिनैहाय बे बाथ्रायावहाय माखासे एबसुनि स्टुडेन्ट इउनियननि मानसिफ्राबो सिन्था धारणा खालामनायनि गेजेरजोंहाय दिपेन बर' मानगोनां बिथांमोनहाबो दिनैहाय खौगासिनांगौ आरो बेबायदि गासै जेंनाफोरखौ बिथांमोनहा गेजेरनि जानानै सावरायनांगौ होननानै आङो बिथांमोननिसिम आसा खालामो। दिनैहाय अबुजन राकेश ब्रह्मआ मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। অঞ্চলত এটা আমাৰ ৰূপনাথ ব্ৰহ্ম মেডিকেল হস্পিটেলটো লৈ পেলাই এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে। আমাৰ ইয়াৰ বিষয়ে আমাৰ সতীৰ্থ বন্ধু উকিল ডাঙৰীয়াই ক'লে, এতিয়া আৰু ইয়াৰ বিষয়ে আৰু ক'বলগীয়া নাই। এইটো এনে এটা এই অঞ্চলৰ পৰিৱেশটো নষ্ট কৰাৰ কাৰণে BPF বাহিনীৰ এটা প্ৰচেষ্টা। গতিকে মই সেই দিশত নকোৱা কৰি আমাৰ বিশেষ কৰি এই দিনাখন যে আমি জয়যুক্ত হোৱা আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যে আমাৰ এই কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ যি এটা নতুন এটা পৰিৱৰ্তন আমাক দিলে, আমি তেখেতক আপোনালোকৰ মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। কাৰণ এই অঞ্চলত 10 বছৰ ধৰি আমাৰ এটা সাম্প্ৰদায়িক ধৰণৰ এটা পৰিৱেশ, এটা বড়ো অবড়োৰ মাজত এটা সংঘাত এটা সৃষ্টি কৰা এটা দলে ইয়াত আমাক চলাই আছিলে। গতিকে এইটো আঁতৰাই আজি ইয়াত আমি বিচাৰাৰ দৰে সকলো সমাজে বিচাৰাৰ দৰে আজি আমি ইয়াতে UPPL আৰু NDA আমি জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক জয়যুক্ত কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। গতিকে সমগ্ৰ বিটিআৰবাসী ৰাইজক মই আপোনালোকৰ মিডিয়াৰে হয় ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। সেইটো নহয়, অলৰেডি মোদী ডাঙৰীয়াই কৈছে বা আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে NDA থকাৰ পিছত আৰু যে কেতিয়াও যে বেলেগ কৰি আৰু ইলেকশ্যন খেলা নহয়, এইটো সমগ্ৰ ভাৰতত আৰু এটি NDAৰ নিয়ম আৰু NDA এইটো প্ৰতিশ্ৰুতিৰে বা এইটো ৰাস্তাৰে তেখেতসকলে যায় আৰু আমি সেই বিশ্বাসৰে NDAৰ লগত আমি আছোঁ। গতিকে অনাগত যোনটো ইলেকশ্যন হ'বলৈ আহি আছে তাৰ আমি NDA হৈয়ে কোকৰাঝাৰ সমষ্টিটো আমি ফাইট কৰিম আৰু নহয়। ইয়াত এটা কথা আছে, আজি বহু ধৰণৰ কথা কয়, কিন্তু আমি NDA হৈ পেলাই ইয়াত আমি UPPL আৰু BJP বুলি কথা নাহে, আমি NDA হৈ খেলিছোঁ। আৰু সকলোৱে জানে যে লোকসভা ইলেকশ্যনটো তাৰ যোনটো ট্ৰেইন সেইটো অলপ বেলেগ ধৰণৰ হয়। যেনেকুৱা এইবাৰ BPF এই বিটিআৰ এই অঞ্চলত স্পেচিয়েলি কোকৰাঝাৰ এটা ডাষ্টবিনৰ দৰে চুৰূপৰ এটা ৰূপ লৈছে। ডাষ্টবিন মানে আপোনালোকে গম পায় যে BPF বুলি সেই কোকৰাঝাৰ সমষ্টিত নায়েই, কিন্তু কিছুমান মানুহে যোনে সাম্প্ৰদায়িক ভাল পায়, যোনে জাতি লৈ পেলাই ৰাজনীতি কৰিবলৈ ভাল পায়, তেখেতসকলে ভোট দিবলৈ জাগা পোৱা নাই। গতিকে তেখেতসকলৰ যোনটো ডাষ্টবিন BPF যিহেতু আজিৰ দিনত ডাষ্টবিন, সেই ডাষ্টবিনৰ ভোটকেইটা পৰিছে, বেলেগ একো নাই। ইয়াত BTCত আৰু BPF আৰু নাই। আপোনালোকক আজি আমি ক'ব পাৰোঁ যে অহা যোনটো BTC ইলেকশ্যন, এই BTC ইলেকশ্যন তেখেতসকলে 40টাৰ মাজত এটাও সমষ্টি নিজিকে। অকলে খেলাৰ কথাই নাই। যেতিয়ালৈ আমি এতিয়া NDA হৈ আছোঁ, NDA অলপ আগতে কৈছোঁ, আমি NDA হৈ খেলাৰ আমাৰ বহুত ইচ্ছা। আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে যে আমি আগন্তুক দিনতো আমি লোকসভাই হওক বা আমি বিধানসভাই হওক বা কাউন্সিল ইলেকশ্যনেই হওক, আমি একেলগে আমি বিৰোধীৰ লগত যুঁজ দিম বুলি তেখেতে আমাক কথা দিছে আৰু আমি সেনে মততে কাম কৰি আছোঁ সকলোৱে। মই সেইটোৱে কৈছোঁ, BPFৰ সকলো ভোটবিলাক ডাষ্টবিনৰ ভোট, ডাষ্টবিন। এই ডাষ্টবিনৰ অৰ্থটো আপোনালোকে ওলাই ল'ব, ডাষ্টবিনৰ কোনে ভোট পেলাব পাৰে সেই কথাটো আমাৰ বিটিআৰবাসী ৰাইজে জানে। সঠিকতে BPFক ভাল পাই পেলাই কোনো ভোট দিয়া নাই, BPFক ডাষ্টবিন বুলি